खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 1 नभेम्बर सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि नखराव जाथि खुरमाफोरा आलासि जाफैनो हागौ। रंजा बाजायैनो सानखौ बारहोहरनो हागोन। वृष राशि। माबाफोर नाजानानै हाबाफोर मावदोंब्ला जाफुंसार जानो हागौ। मोजां सान। मिथुन राशि। नोंथाङा हरखाबै माबाफोर गाज्रि जाब्रबथायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्राङै थानांगोन। कर्कट राशि। लामा हान्थिनाय समाव नोंथाङा बहाबाफोर सोगदावनो हागौ। सांग्राङै हान्थिनांगोन। सिंह राशि। माबाफोर गोनांथार खामानिनि थाखाय नोंथाङा बहाबाफोर दावबायनांनो हागौ। मोजां सान। कन्या राशि। सोरजोंबा सुथुर जालायना दंब्ला दिनैनि सानाव गोरोबलायफिननो हागौ। सुथुरा जामगोन। तुला राशि। नोंथांनि फिसाया आनजादफोर होदोंब्ला उथ्रिसार जानो हानाय नङा। गोसोखौ हमथानांगोन। वृश्चिक राशि। नोंथांनि मावनो लानाय खामानियाव गुबुना बेरेखा होनो हागौ। खामानिखौ सानै हयै मावनांगोन। धनु राशि। गोबाव समनिफ्राय देहायारि सावस्रिया गाज्रि थासारियाव दंब्ला मोजाङाव फैनो हागौ। गोहो बोलो मोनगोन। मकर राशि। गोसो थोलायनायनि गेजेराव जेंना जेंसि सोमजिनो हागौ। अशान्तिजोंनो साना बारलांगोन। कुम्भ राशि। गुबुननि मोजां हाबा मावना होनायनि थाखाय नोंथाङा मान होजानो हागौ। मोजां सान। आरो मीन राशि। नोंथाङा गावनि गोरोन्थि हाबा मावफ्लांनायनि थाखाय माबा मुवा खहा खालामनो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनाया एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।